Hey guys, नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लाना फैलाय आरोबाव जोङो दा दिनै थांदों सकियाव जों साब्रै सिगाङाव लोगोफोरा दोङो आं दा इयाव थालांबाय आरो लास्टआव साइकेल सलदों नै गाइस आगला बेंखाय दा दिरिङाव दोङो दा जोङो नायलांबाय थाबानो जाबाय गाइसफोर जोबजासिम guys gate बारबोलायबाय जोङो नै मोनजादों गेटआ दा सहैहां बेबस्था जानानै दोङो नै मोनजा लोगो सानैया दोङो नै जोंना ड्राइभारा ओइ ड्राइभार हाय हाय सहैनो बेसे ओइ आसलफोर हाय नरलाय ओरै हाय न सहैनो गोजानानै दं थेवबो ओरैनो खाथि होनबाय भिडिअ आरो ससे खेब जाबाय थागोन ना ओंखायनो होनबाय आरो होनलाय नेपालि सिख्लाफोरबो गैथारा नालाय जा आंनो नांगौ सासेसो होनलाय भिडिअ माने होनलाय हाबैनो नामा अलोबा हाबैनो नै गाइस मोनसिगोन सकिया बारा गोजान गैला खाथि सहैबाय सिगाङाव मानसि सानैसो दोङो दा सहैहां बेबस्था जानानै दों ओइ नै ड्राइभारा जोंना आंसो सलायबाय आंसो ड्राइभार जाबाय नै डाम्पार पार्किं बानायग्राया नामा आंबो बानायनोसै खोमा इयाव थांनानै बानायनोसै आंबो ओइ बाबुमोन मा खालामगासिनो नोंसोर मोनजायाखै नामा आंलाय मोख्राफोर दं दै गायसेयाव मानैसो आसोलफोरा लारिनो केमेरायावसो बोरै नुदोंबा ओइ दलङाव दं गाइस दलङाव मोजाङै नायहर मबाइलाव नुवाखै आन्दासान गैया आङो ओइ जा गाइस गोजौथार आयौ नोंथांमोननि जाय बेफोरबायदि हाजो दंना गैया कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थावा जों दा मोनबाय आरो लामा जाथांबावसो गायसिगोन नै इजासो थांबावगोन आग्लासो न' मा इयो ओइ निजोमाव फरायनांगौ निखौ ओइ नासोलफोरा इजा सासे थांदो आरो उनाव सासे दोङो इन्जार दंफां सायाहा सान्दुं गोसाबाबो जिरायना थानाय नै बाइकआ साला जोंबो बाइक थानायबा दहायनो सफैनानै ब्लगफोराव एसेसो बुखिना जों एसे गोलाव बानायनांगोन भिडिअखौलाय नैजा गाइसफोरनो खोन्थाना फैनि आङो ओरैबायदि है ब्रेकबो गैया फाग्लासो र' आं थांनि आयौ गाइस नायहरलाय ओरैबादि गोथौ ओइ निजा सुसे दोङो हाजो दोङो निजा मिथिया आयौ गोलैलांबा मा जागोनलै गाइसनिफ्राय खोन्थाहरबानो जाबाय फाइनालि गाइस सफैबाय जोङो लोगो सानैया सिगाङाव थांदों ओमफ्राय सासे आंजों थालांदो ओमफ्राय नै आंना केटिएमआ नोंथांमोना आंनि केटिएमखौ बोरै नुदो कमेन्ट सिङाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय ओइ लोगो सानैया इ जादों लोगो सासेया लाना फैदो आरो आंनि केटिएमखौ आरो मानसिफोरानो बारा फैथाराखै दाबायदियाव बारा फैया बिदि जानुवारि माबा बिदि पिकनिक जानाय टाइम जायोना अब्ला एन्जार फैयो आरो मानसिफोरा नोंथांमोना सोर फैफेरखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय ओइ नै गोथौआ
Danger kalau faaglaसो गिलायलांलां खाथियाव थांनो Skuti fading आरो Giống nưng ra. Giống nưng đi. Giống nưng. Ya. Siapa guys? Goथौ दोङो. नै guys. नै guys, जा दं फिसा दोङो ओमफ्राय नै जा इजा गोजौ दोङो गाखोग्रा. एखेबारे गोजौथार इजा. Guys, आरो गोजौआवबो बिल्डिं दोङो मोनसे. इखौबो दा खोन्थिगासिनो guys, नायलांबाय था. नैयाव हनुमान मन्दिर दोङो. मन्दिरसो माबा पस्टार बेनार दोङो. इन्द्र सिगाङाव सिथाबाखैमोन आरो गाइस एबार सिथाबाय नोंथांमोना सिगां फैनायाव नुवाखै जानो हागौ देग्लाय सिथाबदो आरो नै हनुमान बाबानि माबा पस्टार होनानै दोनदो आरो गोजौआव आं दा थांगासिनो गाइस थांनि ओइ नै उनजा आसोलफोरा साब्रै आं नोंथांमोननो गाखोना खोन्थिनि गाइस गाखोगासिनो दं लोगोफोरा गिदिर आं गाखोनायखौ फाग्लासो गाइस मेंबाय गाखोना फैबाय लोगोफोरा सफैयाखै नै ओइ आसोलफोर माला सफैगोन मेंलायलांबाय गाइस ओरैबायदि स्पिडआव फैदों आङो है लोगोसे दासो एसे खबर लानोसै ओइ नै जादों बिल्डिंआ गाइस नोंथांमोना नुदोंबो जानो हानाय जोंनियाव मेंदोलै गाइस नै जा मन्दिर दं आरो ना मा मन्दिर आंबो बेखौ मिथिया मिथिनायाव नोंथांमोन खोन्थागौमोन नै जा बिल्डिंआव गाखोग्रोनोसै जायखिजाया गाइस दा मा मन्दिर बेखौ मिथिया आङो फाग्लासो फाग्ला मेंबाय गाइस guys खुलुमलायदो सेला फाग्लाया खुलुमलायदो आयु गोजौआव थांनो नागिरदों एबार गाइस गोजौआव एबार आं लास्ट जाबायलै गाइस नै नोंथांमोननि आसला गोजौआवलाय फाग्लाया guys hip hop dance kamu pilih guys Hey guys, ओंखारनोसै जा दानि गाखोनायावथ' गोबां डेन्जार स्पिडआव गाखोदोंमोन आङो दा ओंखारनायाव स्ल' मोशन माने ओंखारनायाव ब्रेक लानांगौ जायोना ओइ जा जिबौ थांदो दे गाइस निजा दिनै आङो खनथाम जाबाय आं जिबौ नुनाया दिनै नंगौ आं दिनै खनथाम नुबाय कसम खनथाम नुबाय दे गाइस नोंथांमोननो मिसाखौ नाखै आं दिनै खनथाम नुबाय आं गासै इयाव दानि आंखौ मा होनो जों दुब्लियाव मासे बारस'दों ना ओमफ्राय लामायावबो ओमफ्राय मासे माबादो गोदोरमोन मासेया फिसामोन आरो ओमफ्राय एबार नुनायाबो एसे गोदोरानोमोन थेवबो ओंखारबाय फैनाय फागा फैबाय थासैलै थांनाय फागा थांबाय थागोन आसोलफोरा जिबौखौनो नायगासिनो फाग्लाफोरा ओइ माबार फै दिनै नुथाराखैमोन आरो जिबौखौ दिनै जै नुबाय माथाम नुखाबाय आं दिनै मा जागोन आसुरि मोनदों गाइस दिनै मा जागोनथाय आंनो मिथिया आरो मा ग्रह खोन्थिदो मा मादो आंनो मिथिया उनफोरावसो मिथिगोन आरो दा मा जायो थियाथ' थियामोनलाय नै गाइस पस्टारखौ मोनफिनबाय हनुमान बाबानिखौ नै इजा थांफिनलायनोसै आरो गाइस आं दा गाहायाव थांबाय लोगोफोरा दुगैगासिनो दं आंबो नायनानै दुगैनो लुगैबाय गाइस नोंथांमोना आंनि एसे बारला बारलिखौ नुगोन आरो दुगैबाथाय आरो दा आङो गोसो दोङो दुगैनो दा दुगैनि र' आंबो
र' दै आं लोगो सासेखौ एसे मा होनो बेक क्लिप मारिनो होनि आसल बेग होलाय सोरबा रोंगौबा बेग जाम होलाय सोर रोंगौ बेग जाम होलाय नै आंबो गाइस गस्ला खुबाय दे ओइ आसल होबावलाय खनसे बेग जामखौ होबावलाय दे नै भिडिअ बानायदों दे हो होबायानो गाइस आंनिखौबो नायनो हागौमोन नोंथांमोना लोगो सासेया दा थांबायना नङाबा केमेरा हमनो होनांगौमोन नायनो हागोन र' गाइस सिन्था खालामनाङा बारा दा जोङो फैयै जोङो दा साहा फैथारबाय आरो लोगोफोरा ओइ जादों नै जा गोथौआव ओमफ्राय आं दा इयाव हारसिं जिरायना दं दंफां सायाव नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामना हो आरो मोजां मोनोबा डिसलाइक आनसाबस्क्राइब खालामना हो गाइस